थांखांनाय भिडिअखौ लाना फैनानै फेसबुक आरो इउटुबखौ ओरैबायदि गाज्रि खालामफैदो आंखौ बुंनो गोनां बाध्य खालामदों। लोगोफोर, नै बिथाङा गोसो थोनाय गैयाब्लाबो, हिन्जाव गैयाब्लाबो गोथाव गोथाव जानानै दुनियाखौ बेरायनो हायो। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। बे भिडिअनि थाम्बनेइलाव लिरनायनि बागै आङो जोबनायाव गोबां बाथ्रा बुंगोन। मोनसे ओरैबायदि दुखुनांथाव सासे जोंनि बर' बिमा, बे थैनोसै समावबो गावनि न'खरनि बागै सासे गिदिर मानसिनियाव फैसा बिनानै बुरिया दुखु फोरमायदों। गासैबो नुजोबखाबाय खोमा बे आबैनि, बे बिमा बुरैनि भिडिअखौ। आं ओरैबायदि दुखु मोनदों। जों दिनै मानसिया गोबां सार्थ, गावबा गाव हिंसा सार्थ, मायबा मोनसे मोनब्लाबो गावबा गावनिखौ नायफिनगोन, गावबा गावनिखौ। गासैबो जों मानसियानो सार्थ, गावबा गाव दोलोनिखौ नायगोन, गावबा गावनिखौसो नायगोन, गुबुननिखौ मालाबाबो नायनाय नङा। आं बेखौनो बुंगोन, जों दिनै बर' हारियाव ना, जोंनि बर' हारिनि फैसाया ओरैबायदि खरस जायो, ओरैबायदि खरस जायो, गासैबो रायजो राजाफोरानो नुखाजोबो, मेगनजों सैथोखौ गासैबो नुखाजोबो। जोंनि बर' हारिनि फैसाया बबाव जोबस्राङो। दिनै बैफोरबायदि फैसाखौ दिनैनिफ्राय नङा, जों एसे देरनायनिफ्रायनो नुबोदों। जोंनि बर' हारिनि फैसाया बबाव बांसिन खारो। बैफोरबायदि फैसाखौ एसे खम खालामनानै दिनैसिम गोरिब न'खरनि बर' बिमाफोरनो, गोरिब न'खरनो मायबा मोनसे खालामना होनायब्लाबो जोंनि बर' हारियाव दाबो बे बायला जिला न' बेफोर थानाय नङामोन खोमा। आधा न'आनो मोजां जाजोब्बायमोन खोमा। आधा गोरिबानो दिनैसिम मोजां जाजोब्बायमोन खोमा। बे आंनि साननायसो दे, आं रावखौबो गाज्रि बुंनो साना। मानो होनोब्ला जोङो जोंनि बर' हारिनि गेजेराव जों नुबोयो एसेबां गिदिर गिदिर भगबान मिथिं दावथिंफोरा जोबनो थाङा बावै स्टेज फैसा लाङो, बेफोर स्टेजआ आरो जानाय भगबान। बेनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव बेसेबांबा गोरिब ना। गुबुननि गोरिबा आलादा, गुबुन स्टेटनि गोरिबा मा पाका न' थायो, पाका न'नि गोरिब। जोंनिया मा इन्जुरनि न', इन्जुरनि न'नि गोरिब। जोंनि बर'आ गोबां डिफारेन्स दङ, गुबुननि गोरिबजों जोंनि गोरिबजों गोबां डिफारेन्स दङ। आं दुखु मोनो दिनै बे बर' बिमानि मेगननि मोदैखौ नुनानै। आं ओरैबायदि सानदों, आंनि साननायसो बे, जोंनि जायगायानो खावसे डेभेलप जाजोबलांबायमोन खोमा, आंनि साननाय बे। दा आं बेखौनो बुंनो नागिरदों, आंखौ दाखालि बावै कुइना बायदिसिना बुंबाय, रायबाय, ओरैबायदि मोजां मोनबाय माखासे इउटुबार्सफोरा। इउटुब आरो फेसबुकखौ दिनैसिम गोदान माने बेनि बुंनायखौ दानस' हगारना होदो। जेबो गुदि गैया, बिजौ गैया। ओरैबायदि खुसि मोनदों मानसिफोरा आंखौ रायनायनि थाखाय। मोनदोंना? मोनदों। गोबां मानसिफोरानो मोनदों। गुड, डान, गुड, बेफोरबायदि जानांगौ। सैथोखौ नुखानायनि उनावबो मानसिफोरा आंखौ ओरैबायदि माने गाज्रियाव खोलैनो नागिरदों। गुड, इउ आर डान। आरो बेखौ लानानै, बे आंखौ बुंनाय लोगो लोगो बेखौ लानानै थांखांनाय भिडिअ, सैथोखौ गासैबो मिन्थिखागौ। आं दिनै नाम लाना बुंनोसै, भाइफोर, आंनि आदामोन, आब'मोन, बाजैमोन, आदैमोन, मादैमोन, फंबायमोन, बिनानावमोन, आं दिनै नाम लाना बुंनोसै। सैथोखौ गासैबो नुखाजोबगो, मिथिखाजोबगो। गेमस्रिजों आंजों जेबो गैला होननानै
2019 निफ्रायनो जोंहा जेबो गैया सानैजों बेनि लाइफआव आंनि लाइफआव जों सानैखौ बुंनांगौ जेबोआनो गैया फन फैलायलांदों आंनियाव जों सानैनि थांखांनाय बाथ्राखौ सासे नङा सानै नङा थांखांनाय भिडिअखौनो गोदान बानायफिनदो इउटुबाव फेसबुकाव कल फैलायलांदो फंबाय नों मा बुंबावखो होननानै आरे आदा थांखांनाय भिडिअखौनो मानसिफोरा आंखौ गाज्रि खालामनो थाखाय बेफोरबायदि खालामदोंलै आदा आं बेफोरबायदि बुंग्रा नङा आदा बानायथो बिसोरनि धर्म आदा आं दुखुआवबो गैया आदा आं टेनसनावबो गैया नोंसोरबो जेबो टेनसन लानाङा आदा होननानै आं बुजायहरदों बे मानसिनिनो खामानि गाज्रि मानसिनि गाज्रि साननायफोरनि खामानि बेफोरो सैथोखौ नुखानानैबो ओरै सानो खोमा माखासे फंबाय आरे आंनि आदा जानायाबो सोङो दिनैसिमबो आंखौ रियेलाव न'आव थाङोब्ला बेरायोब्ला बेनि बागै सोङो आंखौ आं आसरित जायो सैथोखौ मोनथिखाजोबगौ जों सानैनि गेजेराव जेबो गैया बिसोर ओरै सानो दा बिबो बर' फिल्मनि एक्ट्रेस जाबाय नालाय एसेबां फेमास एक्ट्रेस नंगौना नङा नंगौना ओरै सानो मानसिफोरा आंखौ आं गासैखौबो मोनथिजोबगौ सोर मा सानो आंखौ ओरैबायदि सानो बे बर' फिल्मनि एसेबां फेमास एक्ट्रेस दिनै बियो एसेबां गिदिर गिदिर गारि न' बां बायदिसिना देखायो दुनियाखौ बेरायनानै देखायो जेम्सआ बेखौ नुनानै खम जोलोन जायो आयु खम जोलोन जायो जेम्सआ बेखौ नुनानै नै फंबायमोननि साननाया बेफोरबायदि माखासे फंबायमोननि साननाया बेफोरबायदि जेम्सआ बेनि बेरायनाय बेनि थानाय बेनि जानाय बेखौ नुनानै गोबां जोलोन जायो जेम्सआ माबायदि थायोबा बियो आंखौ बेफोरबायदि साननानै गथ'फोरा कमेन्ट हरो आरो आंखौ बुङो सोङो गिदिर मानसियानो सोङो आंखौ आरे यार गासैबो सैथोखौनो मिथिखागौ सोरजो बांख्रबलायनानै भिडिअ होयो सोरजो थानाय जानाय सोरजो बेरायनानै देखायो गासैबो मिथिखाजोबगौ थेवब्लाबो आंनियाव नांफैबाय थायो आरे यार आं बेनिखायनो बुंदों नै बिथाङा लोगोफोर नै बिथाङा गोसो थोनाय गैयाब्लाबो गोथाव गोथाव जानानै हिनजाव गैयाब्लाबो दुनियाखौ बेरायनो हायो जेबो टेनसन गैया आं बेखौ जेबो बुङा गोदो जोङो मोनसे समाव गोसोथोलायमोन नंगौ थांबाय जोब्बाय जों सानैनि गेजेराव जेबो गैला बेनि लाइफआव आंनि लाइफआव बेबो आंखौ जेबो बुङा आंबो बेखौ जेबो बुङा गावबा गाव लाइफआव जोङो आरो दुनियानो सैथोखौ नुगासिनो दङ आं मा मावो बे मा मावो जों आलादा आलादा खामानि मावो ओरैबायदि सानो आंखौ नोंसोर बेफोरबायदि साननाङा जेम्सआ बेफोरबायदि नङा जेम्सनि साननाया गोबां आलादा नोंसोर नुनायाव आंखौ माबायदि नुदो आं बेफोरबायदि इसेबो नङा हिनजाव गैयाब्लाबो थांनानै थागोन गोथाव गोथाव जानानै दुनियाखौ बेरायगोन हारसिङैनो सान्ति थागोन आं जेबो टेनसन गैया हिनजाव लानाय समाव हिनजाव लागोन नाथाय आं सोरखौबा सानबाय थायाना फंबायमोन आरो बेखौ साननानै आंनि जिबना मा जागोन आंनि लाइफआ मा जागोन आंखौ सोर नायगोन आंनि आइ आफाखौ सोर नायगोन थांखांनाय भिडिअखौ लाना फैनानै फेसबुक आरो इउटुबखौ ओरैबायदि गाज्रि खालामफैदो आंखौ बुंनो गोनां बाध्य खालामदों आंखौ बुजायनो गोनां जाना फैदों आरोबाव अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द